हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे जथाय रादाब लाबोनो होफैदों। बाहाय फैदो फारि फारि मा बाउन्ड दं नायना लादिनि। फार्स्टआव दङ फैगौ आसाम बिधान सभाया खाथिनिफ्राय खाथियाव फैगासिनो दङ। दा बेनिनो गेजेराव गोबां राजखान्थियारि हानजाफोरा गावबा गावनि रायखौ होगासिनो दङ। दा बे समावनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि बिटिसिआव बिजेपि आरो इउपिपिएल जथायै सरकार दंब्लाबो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव जथायै बिसायख'थि गेलेनायनि दासिमबो थि जायाखै आरो सावरायनाय जायाखै। आरो फारसेथिं बे समावनो बिथाङा बिटिसि हालामाव हाथियार बोखांबाय थानायनि सायाव नोजोर बोनानै बुङोदि पुलिस बिफानखौ बिनि थाखाय साबायखर बावो आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय बिथाङा खावलायो। फारसेथिं आसाम जातीय परिषद आरो रायजोर दल जथायै आसाम बिधान सभा बिसायख'थि गेलेगोना रोखा जाबाय होननानै लरुनज्योति गगৈ बिथाङा बुंदों। आरो फारसेथिं बिथाङा बुंबावदों दि बिटिसिनि राजखान्थियारि हानजा बिपिएफ दोलोजोंबो बिथांमोना सावरायनाया सोलिगासिनो दङ होननानै। चिराङाव आयेन बेरेखा मैदेर हाथाइ बोखांदों आरो बेयाव गासै गं द' मैदेर हाथाइजों लोगोसे सासे आयेन बेरेखा फालांगिरिबो हमदों बुधबारखालि चिरां पुलिस आरो हाग्रा बिफाना। गोजोनथाव रादाब दि मानास हादरारि हाग्रामायाव दावबायारिफोरनि थाखाय साइकेलजों बेरायनो हानायनि खाबु खालामनानै होबाय दिनैनिफ्राय। आरो बेखौ रायजो राजाफोरा मानास हादरारि हाग्रामानि गेजेर बाहागोसिम साइकेलजोंनो बेरायनानै लाहैनो हानाय सुबिदा मोनसिगोन होनदों। आबादारिफोरखौ राजथावनि दिल्लीयाव हाबनायखौ होबथानो थाखाय लामायाव गोख्रोङै सुजानथेनायखौ माखासे मानि बोखांफिनबाय। आरो बे खामानिया जादों दिल्ली आरो उत्तर प्रदेशनि बर्डार गाजीपुराव। मख'जाथाव दि साननैसो सिगांनिफ्रायनो फैगौ 6 फेब्रुवारिखौ नोजोर बोनानै गासै आबादारिफोरखौ दिल्लीयाव हाबनो हायैनि थाखाय मोनफ्रोमबो लामाखौ बेबायदि बन्द' खालामना दोननाय जादोंमोन। नाथाय दिनै माखासे मानि सुजाननायखौ बोखारफिननायखौ नुनो मोननाय जादों। दा बेखिनि गोजोन्थों।